हेल' खुलुमबाय बयनिसिमबो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होनना बुङोब्ला दिनै आंनि चेनेलाव 10,000निबो बारा साबस्क्राइबार्स आंनि चेनेलाव जाबाय। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर, जाय बिथांमोना आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामबाय आरो लोगोसे आंनि चेनेलखौ ग्र' जानायाव मदद खालामबाय, आंनि चेनेला दावखोनायाव आंनि चेनेलखौ मदद खालामबाय। दा बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर बावनो सानदों। दिनै नोंथांमोननि सापर्ट नङामोनब्ला, नोंथांमोननि मदद नङामोनब्ला आं दिनै बे लेभेलाव सफैनाय नङामोन। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ जोबोद साबायखर बावनो सानदों। दा माखासे जोंहा 10,000 साबस्क्राइबार्सआ एसेल' खाफाल गोनां नङा, मानो होनना बुङोब्ला 1Kनि थाखाय 1,000नि थाखाय गोबां भिडिअ माखासे भिडिअ आगारनो गोनां जायो, सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो। नाथाय दायो आंनि 10,000निबो बारा साबस्क्राइबार्स जाबाय, 10K जाबाय। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होनो सानो, जायनि थाखाय आंनि चेनेला बे लेभेलाव सफैबाय। आरो लोगोसे नोंथांमोननिसिम आं बेखौ क्लियार खालामनो सानदों। लोगो नोंथांमोन, दिनै आंनि चेनेलावहाय नोंथांमोननो बे चेनेलाव माखासे बेफोरबायदिनो समाज बेरेखा माखासे गुबुननि भिडिअ, बिदिनो माखासे गाज्रि भिडिअ, बेफोरखौ आयेननि बेरेखा इलिगेल माखासे भिडिअफोरखौ आंनि चेनेलाव नुनो मोननाय नङा। मानो होनना बुङोब्ला आंनि चेनेलाव जास्ट आंनि कन्टेन्ट, आंनि माखासे भिडिअ, बिदिनो टेक भिडिअ, ब्लग भिडिअ, बिदिनो माखासे गोबां भिडिअफोरखौ नुगोन। नाथाय गाज्रि माखासे समाज बेरेखा बिदिनो इलिगेल भिडिअखौ आं बे चेनेलाव आगारनाय जानाय नङा नोंथांमोन। दा बेखिनियानो। आं फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर होनो सानो, मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि अननाय माखासे मदद खालामनायजोंनो आं दिनै आंनि चेनेलाव 10,000निबो बारा साबस्क्राइबार्स जाबाय। दा बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ बयनिसिमबो गिबियाव खुलुमो, लोगोसे गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होनो सानदों। दा बेफोरबायदिनो माखासे इयुनावबो आंनि चेनेलखौ माखासे थुलुंगा होबाय थागोन, मदद होबाय थागोन, आं बेखौ मिजिंथिबाय। लोगोसेनो अननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव, आरो लोगोसे कमेन्ट्स होनो गोसो दंब्ला कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट्स होनो हागोन। दा बेखिनियानो लोगो नोंथांमोन। दिनै जोंनि गोबां बर' इउटुबार्सफोर दङ, नाथाय खायसेया माखासे गावनि कन्टेन्ट होयो, खायसेया नाथाय मालायनि कन्टेन्ट लानानै गोबां दावगालांबाय। दा बेफोरबायदि जानो नाङा, मानो होनना बुङोब्ला भिडिअखौ जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजों, माखासे थाखा फैसा गारनायनि गेजेरजों भिडिअखौ जों बानायो। दा बे हिसाबै जोङो मालायनि थाखा फैसा थांनायखौबो जों बुजिनांगौ। बे हिसाबै जोङो हायोब्ला गावनि कन्टेन्ट, गावनि दिमागजों, गावनि ब्रेनजों माखासे भिडिअफोरखौ बानायनो हायो। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों, जाय बिथांमोना जेन बेफोरबायदि खालामदोंब्ला अननानै बेफोरबायदि दा खालाम। मानो होनना बुङोब्ला जोङो सेक्रिफाइस गोबां खालामनो गोनां जायो, बेनि उनावसो जों साक्सेसखौ मोनो। दिनै आंबो 10,000 मोननानैनो जे साक्सेस जागोन बेबो नङा, गोबां माखासे मावबावनांगौ गोबां दंबावो। दा माखासे आंबो इउटुबाव दिनैसिम साक्सेस जायाखै, जास्ट 10,000 साबस्क्राइबार्सल'सो आंनि चेनेलाव जादों। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम साबायखर फिन खेबसेबाव होबावबाय। दा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, जास्ट नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव, आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे नोंथांमोननिसिम आंनि गोदान भिडिअफोरा सहैनो हायो। दा बेखिनियानो लोगो नोंथांमोन, जै बर' बिमानि